दामग्रा देग्राफ्रा दा सासेयाव बेसेबां लांगोन बिथांमोना 5,000 लांगोन बिथांमोना सानसेबो जिरायनो मोना सानफ्रोमबो प्रग्राम बिथाङा मोनसे फिल्म लिरनायाव बेसेबां लायो 7 लाख 8 लाख लायो दा बेखायनो जोङो दिनै हारिमु लाइनजोंबो हरनो हानां नाजानांसिगौ दिनै नोंथांमोना मिथिगौ नैबेयाव दा करुना राभा फैगोन बे करुना राभाया नोंथांमोननि बे रुपैनिफ्राय बेसे लांगोन दायो 80,000 लांगोन 80,000 लांगोन करुना राभाया दाना बे 80,000 खौ जुदि नोंथांमोननि जायगायावनो मेथाइ खनग्रा थानायमोनब्ला मोजां मानसि थानायमोनबा जायगायावनो थागौना थायामोन दा आं बेयाव फैदों नोंथांमोननिफ्राय बेसे लांगोन 50,000 लांगोन आं दाइनिफ्राय 50,000 मैया दाब्ला फैदोंमोन दाब्लाया बेसे लांखो 50,000 लांबाय दा नोंथांमोना गावबा गाव खांलायदो माबादो मालायनिसो हरबाय दं बेखायनो बेयाव खस्थ' खालामनानै जोंहा लासित दादाया मिउजिक स्कुल खुलिदों बेयाव गावबा गावनि खुदियाखौ मेथाइ खननाय हो मोसानायाव हो बिनि गोसोआ जोबोद मोजां जागोन माब्लाबाबो गाज्रि जाया नोंथांमोना गाज्रि साननो हागौ मानो होनबा मोजां मोनलायनाय माबानाया बे मानसिनिनो आखुखा बियो कालसाराव थाबाबो थागोन मास्टार जाबाबो थागोन साख्रियाव मावबाबो थागोन बियो मानसिनि आखल बेखौ जों होबथानो हाया दा बेखायनो आं खावलायगोन बेयाव थानाय बिमा बिफाफ्रा गावनि खुदियाफोरखौ मिउजिक स्कुलाव होथों मिउजिक स्कुलाव होनानै जेब्ला मानसि हाई सेकेन्डारि पास जागोन हाई सेकेन्डारि पास जानाय लोगो लोगो क'क्राझाराव जोंहा फाइन आर्ट्स कलेज दं बेयाव सावगारि आखिनायनि मोसानायनि मुसुखा दाननायनि फाइन आर्ट्स कलेजाव नोंथांमोना फरायहो स्कलारशिप मोजां मोनो बेयाव बोसोरथाम बोसोरब्रै फरायदो हाई स्कुलनि मास्टार जाफैदो मोसानायनि मेथाइ दामनाय मेथाइनि मुसुखा दाननायनि दा बेखायनो आं खावलायगोन नोंथांमोना खालि मेथाइ खननाय बेफोरखौ रंजानायल' साननाङा दिनै नैबे फोरबो जादों बेयाव दामग्रा देग्रा दङ दामग्रा देग्राफ्रा दा सासेयाव बेसेबां लांगोन बिथांमोना 5,000 लांगोन बिथांमोना सानसेबो जिरायनो मोना सानफ्रोमबो प्रग्राम सानसेयाव जुदि 5,000 मोनोबा बेसेबां मोनगोन मा लस दं बिथांमोनाबोथ' फिसिनो हागोन ना बा फिसिबायानो दङ सोरनिबा बार्थडेआवबो प्रग्राम जायो बेयावबो मोनो दा नैफोरबायदि प्रग्राम खुंबाय थानाय माने जोंनि आर्टिस्टफोरनि फैसा फैबाय थानाय दा बेखायनो आं खावलायगोन जोंनि सावथुन मुलुगखौ बा हारिमुनि मानसिफोरखौ नोंथांमोना गाज्रि नोजोरजों नायनाङा हारिमुनि मानसिफ्रा जेब्लाबो मोजां बाथ्राखौनो सानो हारिमुनि मानसिफोरनि गेजेराव गोबां गोरों दङ दा नोंथांमोना नायनो हागौ सुलेखा मेदामा सासे प्राइमारिनि फोरोंगिरि राजिब ब्रह्म बिथाङा क'क्राझार इन्जिनियार कलेजनि बिथाङा केरानि क्लार्क मावो ओम प्रकाश बिथाङाबो साख्रि मावो मेडिकेलाव बयनिख्रुइ बर'नि साबसिन मोजां ड्रामा लिरगिरि स्क्रिप्ट लिरगिरि पंकज लाहारी बिथाङा हाई स्कुलनि मास्टार बिथाङा मोनसे फिल्म लिरनायाव बेसेबां लायो 7 लाख 8 लाख लायो जुदि बोसोराव मोननै फिल्म लिरोबा बेसेबां मोनगोन 16 लाख 15 लाख दाना होमबा सिनेमा लिरनायाव मा लस दं सासे प्राइमारिनि मास्टारा बेसेबां मोनो 4 लाख 5 लाख मोनो बोसोराव दाना अब्ला मोनसे फिल्म लिरनायावनो जुदि 7 लाख 8 लाख मोनोबा बिदि जानो हाया सासे एक्ट्रिसआ बेसेबां मोनो फुजा मोना 1.5 लाख 2 लाख लायो 3 लाख लायो फिल्म लानानै फिल्म मोननै मोनथाम फिल्म मोनोबा बेसेबां मोनगोन दाना होमबा बेजों मानो जानो हाया खालि जों मा खालामनांगोन गावबा गावनि खुदियाखौ खमसे खम ग्रेजुवेट खालामनो हानांगोन मास्टार डिग्री लानो हानांगोन अब्लासो बुजिगोन दा जोंनि गोबां आर्टिस्टफोरानो साफ्रोमबो MA पास BA पास जेसेबां आर्टिस्ट दङ दा बेखायनो नोंथांमोनखौ खावलायगोन हारिमुनि मानसिफोरखौ नोंथांमोना हारिमुआव थाङोब्ला गाज्रि जायो बेखौ साननाङा हारिमुनि मानसिफोराबो मोजां दङ दा जियानो जादों नोंथांमोन दिनै नोंथांमोना जोबोद खस्थ' खालामनानै जिरायबाय आंखौ बेसिम लाबोनानै नोंथांमोनजों नुज्लाय होनायनि थाखाय खाबु होनायनि थाखाय बे खुंफुं आफादनो साबायखर बावनाय जाहैबाय ओमफ्राय मोनसे बाथ्राखौ जोबनायाव खावलायबावगोन फैगौ बोसोराव आं फैबावगोन नाथाय बे फैनाया दुर्गा फुजा आरो बे
खनसेयावनो मोनसेयावनो ज' जानायखौ आं नुफैनांगोन बेखौनो खावलायनानै आंनि नैबे दिनैनि हाबाफारिखौ फोजोबनायजों लोगोसे बेखेवनानै होबाय होननानै फोसावबाय। गोजोन्थों रायजो नोंथांमोन। गोजोननाय थाबाय।